खुलुमखा पहिला जों दिनै र' जोंनि एमएलए साहब दं कटबुक जोंनि सामुनो एमडीसी साहब जोंनि लोकल एमडीसी साहब दं डिपोजिट जतन सेमाखाना मियानि जे इन्सिडेंट मनु बाजार पुलिस स्टेशनाव जोंनि खरकसा दङ बादल त्रिपुरा बुथार जाखा जागा पुलिस कॉन्स्टेबल दङ र एसआई दङ बनि लगे इनवल्व दङ एसपीयू र बनो जतन सस्पेंशन खायजाका और बनो तिनी कुर्डो हरजानाय बनि उलो हिके बनि ता पनिशमेंट होनाय तिनो कुर्डनो साकलायनाय जेसें तिनी और साउथनि एसपी ऑफिस फाय एसपी बेसिं कक सालायका बनि उलो जों थानाय डीएम ऑफिस डीएम बाबो कक सालायनाय जे थैनाय नुखुंगो बनि ता कम्पेनसेशन विक्टिम फैमिली रमानायसो कक सालायनाय जे कोनो बरनो बुथानानै केबनो रिकार करै बा पुलिस अंथों बा जेसा अंथों पहिला बनो रमनाय बिचार खैनाय बिनिता पनिशमेंट अबसे रेजानाय कुसे अबनो बिचार खैनाय किन्तु केबनो याव अधिकार करै जे माके बुथानानै जे माके जे बुथालमानि अब चालिया आर जोंबो तिनि एसपी कक सालायका जाते बक एप्रोप्रिएट पनिशमेंट माने अंथों पुलिसनि साका पब्लिकनि जे कायसा विश्वास जे क्राइम खाई चले आकेबो वो पुलिस अंथों जे अंथों और कपि तो सिंगलोगियो कमा बरनो सालेक्या जे इमाहाय जे तले पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक तंनाय रक सरकार तंनाय बा बनि साका चिनि बरकनि ता विश्वास तंनाय क्राइम खेमने उलो के बुनि विरुद्धे कोनो एक्शन ना जागिया क्राइम खेमने उलो बक रांग रक रियोय बक जे फ्रीडम खाय गुरि तंगो हाइरो अमेतारो तीव्र सिंह कक सालायका पूरा एंटायर डिस्ट्रिक्ट रगो जे लॉ एंड ऑर्डर चिनि पुलिस रक बकनो तो लॉ एंड ऑर्डर तयै जे बक कंट्रोल खायतंनाय क्राइम न बक तिनि जदि पुलिस क्रिमिनल जदि ओइथां के अब पब्लिक नि समनि साका विश्वास तंनाय बा सिक्योर जे पब्लिक रक खाति खुइ खैदे अमर तेनो चिनि और कक सालायनाय चिनि एमएलए साबो साका जोंनि एमडी साबो साका जोंनि जे लोकल एमडीसी बरंगरा डिपोजिट त्रिपुरा बतो मियानि जरानो जे बो ग्राउंड नतंगो जे क्राइम खैनाय बंनो एक्शन लाना नांनाय ने बो फुंनि जरा सारि पर्यंत के बनि लगे लगे न जे बनि जायतक मानि बायनो जों पुलिसनि बिरुद्धेया जे ताबो क्राइम खैनाय बनि बिरुद्धे थिमते बिचार होनो नांनाय अमन तेनाय बो फाइट खायका आर बो एरे संखा अबनि मतेनो केनके कुरो फजनाय अब बिचार होनाय जों ताबक चायतकनाय जे बनि परिवार बाय जों मालायनानै बा बनि परिवार बाय जों कक सानानै इमा हायनो ताबक जों मेसेज रानम बजु जे पब्लिक अंथों पुलिस अंथों जे फंथों तिनि पुलिस रक आइन तै तनाय बर जदि बे आइनि खाय थांखाय अब पब्लिक बाय बेलाय इनसिक्योर असनो सानाय बेलाय हमबाय सर नरक तो तिनी सबाय खर दिनखाय ताबु मानखा तामो औ के जो जे बुथारनाय पुलिस रक नि तामो पदक्षेप बिजाखाबा तामो मानखा नरक एसपी बे कक सालाय बुसुक जरा तै सानतरा मानखाबा तामो खायदिनि नरक दागे खा एसपी न पहिला न बो आं साजाक जे बनो ताबु जरा तै एसपी बिनि बिसिंते बजे खायना न मने खायका ताबो ब सस्पेंशन खायरका तो बिनि उलो तो बिचार तो कुरसे खायनाय कयजन खायका सर सस्पेंड ताम ताम खरबा एसपी रक सह जेना एसपी नरक रेकॉर्ड देतों सर किसा रेकॉर्ड को कॉपी दङ र एसआई दङ बिनि कांस्टेबल दङ किसा मुं जदि सर मेंशन खायका प्रणजित राय साले नेमर पोस्ट जदि साकांके सर किसा एसआई दङ कायसा प्रणजित राय एसआई बो सस्पेंड उनका के और तुमको राजकुमार त्रिपुरा वो सस्पेंड उनका तम पोस्ट कांस्टेबल इनके 3 जन एसपीयू तंगो मुंग सर वो मुंगखाय सामल दास तारपरे तंगो थलासी मक ते कायसा तंगो रंगिया मक 5 जना प्रॉफिटल बरकनो सस्पेंड एवं एसपीयू रकनके पूरा टोटली चाकरिनि बरखास्त खालामनाय छागा टीचार्स एवं जारा एसआई एवं कन्स्टेबल तोने बरनखे
आंगो खायखा डाइरेक्ट सस्पेंड खायखा अबहायनो मियानि सिमी जों एक्चुअली जों नायो जे थैनाय बिनि जास्टिसनि बागै जों नायो जाहाथे बरक शास्ति उपयुक्त शास्ति बरक माननानि बागै जों अबस्यई जों जायतकनाय एवं जिनि अबनो दाबि जों एसपी बाय मालायखा जिनि जे बरम गोनां एमएलए ईएम जिनि एमडीसी जे दंनाय जों जत पाल खाय मालायमानि उद्देश्य अबनो जाहाथे कठोर शास्ति बरकनि थानि उंथु একটা মার্ডার ব্রক এজ এ পুলিশ ওই তিনি কাইসা বরংনো মার্ডার খাইমানি অব ইনজাস্টিস অবনো জাস্টিসনি বাগৈ जों যতবো থানসা খাইयै जों লড়াই খাইনাय এবং जों যে ভিকটিম ব্রংনি পাশে जों দাঁড়াইনাय যতক্ষণ পর্যন্ত কেস জয়া অতক্ষণ পর্যন্ত जों ব্রংনি লগে দंनाय বাহাইকে সুযোগ সুবিধা রমানাय जों অবনবো जों চাইতগলাই एडीसी हापांगते कोन देरि जांनाय सार बरंनि परिबार न एडीसी हापांगते जों एक्चुअली जों सालायनाय जिनि सुप्रीमो महाराज दङ जों महाराजबो सालायनाय जिनि सीएम दङ जों बरकबाय सालायनाय जिनि ईएमस दङ अर बरकबायबो जों सालायै जों बरंनो तामो सुजुग सुबिदा रमान जों अब जिनि एडीसी हापांगते जों सालायनाय एवं जों डीएम बायबो सालायनाय बरंनि कम्पनसेसननि बागै ताम रमानाय एवं एसपी बायबो सालायका बरक डीआईजी लेभेलाव सालायनाय बरंनि अरनि होइते फरवार्डिं खायनाय बरंनो जेसे फारि सुजुग सुबिदा बरक रनानि जायतकनायनि जों प्रमिस खायका एलओपी जितेंद्र चौधरी कैसा कॉक्सिल था सर बिनी पेज थे जे नंग ऑकेस नती शादी हने प्रेशर दिखाने अब बुसक जरते तो भी सर नहीं दी विरोधी दल नि नेता नि काम उनका विरोधी कॉक्स हनाय अब न तो ये जों कुनु सानानि मुसुनिया जदि आंदोलन जदि खलाया हंकलामिया गथैनो जदि तबै फाइ जों जदि आंदोलन खलाया हंके तिनि केस कुनु बरंना एरेस्ट खलाय जागियामु तारपरबो जों तानि फुरुं पास्तानि सिमि जों फुरुं आइद्रबनि सिमि अर थाङै थानागो थाङै जों गेराव खलायका नरक नुगै मानखा जारा सोशल मीडिया दं जत नुगै मानखा जिनि आंदोलन उनखा जतक्षण पर्यन्त अ लास्ट तखनै थांनाय जतक्षण पर्यन्त एरेस्ट उंया ततक्षण पर्यन्त जों लास्टनि अरन तिसायानि जों आंदोलन खायमान बिसिंते 5 जनानो एरेस्ट खायमानि परे एसपी दं तिनि एसडीपीओ दं बरक जोंनो प्रूफ नुका जे हे जों रमखा जों बरकनो एरेस्ट खायका अबनि परेसे जों लाङै बनो पोस्टमर्टम खायजागो तिनि गोबांमा विरोधी दलनि बर विरोधी कग्न सानाय जों अबनो जों खुनजार कानिया बो एज ए सीनियर लीडर उमानो एज ए सीनियर पॉलिटिशियन उमानो सानायनि आगे एकटु वानसुगै साकाय जाओ अबनो कायसा बिनि प्रमाण नुकजागो जे एज ए सीनियर लीडर हिसाबै किन्तु जों नुखा बो विगत दिन एत दिन जों आंदोलन खायफुनि बो बुजकफुनि किन्तु कुनु बन बिनि चेहराय नुगया तिनि फुङो थाङै बिनि नुगो थाङै जों नुगजांमानि नुगो तारमाने थैमानि परे नों फायनाय थैनाय आगे नों कुनु कक साया बिनि बागै तो इनजास्टिस को अबनो जों सानि मुसुङो गुबै जदि तिप्रासानि बागै नोंबो एज ए तिप्रासानि लीडर तिप्रासानि बागै हामजागो हंक्ला तिप्रासानि बागै खलायदि तिप्रासानि बागै कक्सादि बयनो सिलजागै अमहाय सामानि अब जों एकदम विरोध खलायो अबसे खायसे अबनि बागै सानि मुसुङो जों जतबो पाल खलायै बिनि शास्ति कठोर शास्तिनि बागै बादल तिप्रा तिनि थै थांका बिनि कठोर शास्तिनि बागै जों लड़ाई संग्राम खलायनाय फायदि एज ए बबो तिप्रासा फायदि जों बाक्सा खलाय जों आंदोलन खलायनाय आरो যতক্ষণ পর্যন্ত বিনি শাস্তি উনিয়া যতক্ষণ পর্যন্ত বিনি কেস হইয়া जों पाल बाक्सा खलायै बादल तिप्रानि बागै जों जास्टिस सानलायनाय अबसां बनो कबं मुसुङो हामबाय सर लुकरंनि बागै तामो कयमं तंनाय नरंनि तिप्रा मुथानि ताबो कैसा प्रतिनिधि दल फायका नरक खरगबुरि अर इलेक्टेड पर्सन तंगो ओंखाय तिप्रासारंनि बागै तामो कयबं तंबा तिप्रासा लुकरं नरंनो नाहारै तंगो अ बियां दिगे थांगि तंग जिनि तिप्रासानि लाइबुमारक ओंखाय नर अबुनते ताम सानाय एक्चुअली जिनि तिप्रासानि बागै अबनो सानाय पुलिस जे बाबे सामुं खलायका जत पुलिस तो माहाया बाक्सा पुलिस दङ माहाय तिनि जिनि तिप्रासा बा वानसानि अबनाया तिनि बुथारका जिनि बरकनो तो अबनि बागै जों तिप्रासानि जत लुकुरंनो सानि मुसुङो जोंबो एवार उंनांनाय जदि अमाहाय जदि नेक्स्ट टाइमो जदि तिप्रासानि विरुद्धे बा तिप्रासाना कुनु तिप्रासाना जदि थाना तलाङो अमाहाय बुथार जाखांकाय अबनि एक्शन जों लानाय जिनि तिप्रा मथा एवं जिनि जत लीडर दंनाय तिप्रासा हिसाबै जों एज ए तिप्रा लीडर या जों लीडर हनि मुसुङिया कारण जों एज ए जिनि तिप्रासा दफानि बागै जों सामुं तांनाय बरखनि जों वानसुगो एवं जों सामुं न तांनाय जतक्षण पर्यन्त जास्टिस माया अमहाय गोबां माजे जायगा घटना नांनाय जिनि तिप्रा मथानि उंथुं जिनि तिप्रासा उंथुं जों जत एकलगे उङै जिनि जास्टिसनि बागै जों फाइट खालायनाय अबनो सानि मुसु जिनि तिप्रासा रंनि बागै हामबाय।